चिरां जिल्ला बिजनीआव सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बल्लामगुरि सारांगुरि गामिनि थागिबि दिपेन्द्र बर'खौ सिखा खुख्रिजों गोदोनायाव दानना लानानै जिउ फोजोबनानै लानाय महराव मोननाय जादों। बिथाङा क'क्राझार सिभिल हस्पिटालाव लेबरेटरी टेक्निशियान महरै खामानि मावोमोन। बिथांनि अनसुलि बिमाया फोरमायनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव नखराव गावसोर बिमा फिसा सानैल'मोन। देपेन्द्र बसुमतारिया बिसि दंमोनब्लाबो 3-4 दानसो न'आव थांनानै दंहैयोमोन। जाथायनि सोमोन्दै माबोरै जाखो बुजिनानै मोनासै। जेब्ला आं ओंखाम संखांनानै जानो फोजायो अब्लासो थैनाय महराव नुनो मोन्दों होननानै बिथांनि बिमाया फोरमायो। मख'जाथावदि बिथांनि गोथै देहाखौ बिजनी पुलिस बिफाना लानानै थांबाय। जाथायथ' जेबो जाथाय गैया। बे हाथाय जाना फैबाय, हाथाय जाना बाजार खालामना फैबाय, ओमफ्राय होफैबाय माबाय, ओमफ्राय बिदिनो जोंनाव गोदो दाहोना थाबाय थाग्रा गथ' बे फैबाय, ओमफ्राय जयैनो साथामजों बिमा फिसा बिबो साहा लोंलायबाय, आं ओंखाम जानो थिनबाय, ओमफ्राय जालांलायबाय नोंखौ नुयैखाय लोमजाबाय होनना दं नामा नायफैब्रबदों होननानै बुंदों आरो बिदि लोगो मोनलायो नालाय आगोलाव बिदिनिफ्राय फैबाय, ओमफ्राय सानबाय आं ओंखाम जादों होननानै बिनिफ्राय जालांलायबाय मावनोबो हाया नालाय जर खालामासै बिदिनो, ओमफ्राय साहा लोंलायबाय ज'नो ओमफ्राय थांबाय आरो बेहा मालाबा फैदो दे होनलाय होननानै बिदि होननानै ओमफ्राय बे थांबाय, ओमफ्राय बेहाबो माबाय आरो आंजों थाफाहैबाय थाबाय आरो बेयाव खाथियावनो, ओमफ्राय आंहा ओंखाम ओंख्रि संबाय, गावनो बेदर लाबोबाय, पटल कफि लाबोबाय संबाय, ओमफ्राय आं बुंबाय गैया जादों जों एवनोसै होननानै जानोसै होननानै एवदो होनबालाय होनना बुंबाय, ओमफ्राय मबाइल सेरबाय थादोंमोन आरो बे मबाइल सेरनानै ओमफ्राय बिदिनो मोनायावबो बिदिनो ओंखाम ओंख्रि मोनस्लाबाबा गोलांफैयो नालाय, ओमफ्राय आंहा गोलांफैबाय सानबाय आरो, ओमफ्राय हाखु दाखु बिदिनो फोमोनबाय माबाय, ओमफ्राय आंबो दुगैब्रबबाय मुलि जानांगौ आंहाबो ओंखाम जानानै होननानै आंहाबोथ' देहा मोजां नङा नालाय मुलि जाबाय थायो, ओमफ्राय गाबज्रिबाय थायो आं ओंखामखौ खुरनानै बाबु माबा बिबान फैदो नै ओंखाम खुरबाय होनना ज' बिमा बिफा जाबाय थायो नालाय खुरबाय होननानै, ओमफ्राय फैयाखैना बे, ओमफ्राय आं नायफैबाय आंहाथ' मेगना बारा पावार गैलाना खोमायाबो खोनाया गाबज्रिबायदों ना मादोंमोन ना बाब्राबबायदों आंबो मिथिला, ओमफ्राय फैनानै आंहाथ' थैखौ नुवासै, ओमफ्राय मानसियाथ' गामसा गस्ला मोजाङै दं बिदिनो खालि खुगा ओरैसे दं आरो, ओरैबाबो ओंखाम खुरबाय मानसिया मा एफा गोदो गोदो उन्दुदों होननानै बिदि होननानै ओरै माबाबाय आरो नारबाय आरो मोदोमा, नारबाय होनबासो थैखौ नुबाय आरो आं मोदोमा गुरैयैनो दंमोन आरो बिदि आरो, ओमफ्राय बेयावनो आंहा मा जाखो होननानै गाबख्रावबाय आरो आं बिदि होननानै फसंबाय मा खालामना लाखांनो होननानै दुखु नुदोंमोन नामा मानसिखौ? दुखुखौथ' आं सिनायनो हाया, मानसियाबो एसे जन्दिस जादों नालाय बिदिनो आरो जानो बारा जा थैनायनि जाहोनखौ मा होननानै दा बोरै बेबायदि जाथाया जाखो, बोरै थैखो? जाथायखौथ' दा माबा मोनसे साननायजोंनो जाखो ना माखो, हिनजावाबोथ' न'आव थांना दंहैयोना मास मोनब्रै जानोसै फनबो हरा बिदिनो सोलिबाय थायो, हिनजावाबो न'आव थांबा फन हरा आरो नै ओरैहाय हरबाबो बिदिनो जोंखौबा मा बुंना दोनहरो, मालाय बिमा बिफाया रागा जोंहरो बिदि जायोना। नांलायाखै, थांनायावबो नांलायाखै, रायलायलाङाखैनो, बाल सानसे सिगां होनदों ना मा होनो आरो आं न'आव थांसै होनदों बिदि होनदों आरो, ओमफ्राय आं फैनानै सोंबाय न'आव थांदों खिन्थायाखै आं सानसे सिगांसो बुंदों न'आव थांदों होननानै, बे सहैनायनिफ्राय फनानो गैयानो आरो, ओमफ्राय मियाबो होनदों आं होनदों फन हरो ना हरा बिहामजोआलाय होनना बुंदों, आंनो फनखौनो हरा बियो होननानै बुंदों। गैया जेबो गैया जेबो गैया मास मोनब्रै जानोसै आरो हिनजावा, ओमफ्राय न'आव थांबानो बिदि जाखायो आरो हिनजावा मा बुंबावगोन, फैफिननो बायोना मायोथाय, आगोलावबो खनसे थांबाय मास मोननै बिदिनो फन हरनानै बिबोनांफोरानो फन हरनानै रायज्लायनो फै मा जानो थांदों, न'आवथ' रावबो रायज्लायनाखै, फिसाजोंबो नांलायनाखै, डिउटियाव थाङो बियो रायज्लायनो मोना, ओमफ्राय बिदिनो फैबाय बियो डिउटिनिफ्राय रायज्लायलाङाखै मायाखै, जोंखौ माबा माबि बुंहैबायनो बिदिनो जाबाय एसे दावरावआ। नैबे जाथाय जानाय अबस्थायावथ' गाव हारसिं ना सोरबाफोर दंदेरो? माला नैबे जाथाय जानाय समाव रावबो गैया, रावबो गैखाया, आंहाबो न'आव संगासिनो ओंखाम संगासिनो मिथिला आंबो, आं ओंखाम जानोसो लिंफैबायना, जायखिजाया आं ओंखामखौनो 12था जाबायमोन, 12था जाबाय नालाय आंहा हाखु दाखु जाबाय आरो 12था जाबाय होननानै, आंहाबो मुलि लोंनांगौ बिदि होननानै बिनि सिगांबा बेसे सिगां जादों आं मिथिला आरो।
आंथ' न'आव हाबफैयाखैना दा न'खराव साबैसे दंमोन नोंसोर? हा न'खराव साबैसे दंमोन दा नोंसोरो? दा साबैसे दंमोन नोंसोरो? सानैल' जों बिमा फिसाल' दंमोन रावबो गैया रावबो गैया मानसियानो गैखायाबा जोंहा न'आव गावजों आंजोंल'खा बिहामजो मालाय न'आव दंहैयोबा बे नोंथांमोना जाय न'खराव फैदों बे न'खरनि आं बिजामादै आरो जाय मानसिया थैदों दिनै थैनाया जाहैबाय आंनि हिन्जावनि बिदा गेदेर बिसोरो साथाम बिदा सासे बिनानाव सानैमोन आंनि मिथिनायाव आंबो फरायसालियावसो दङमोन आं फरायसालियावनो खबर मोननानै लोगो लोगो फैनाय जादों आं मिथिनाय खबर बायदियै दिनै बलांगुरि बाजार शुक्रबार बे बलांगुरि बाजारनिफ्राय बाजार खालामनानै न'आव फैदों फैनानै न' सिङाव हाबदों ओमफ्राय आइजों गावजोंल'खामोन आइया ओंखाम आरि संदों ओंखाम संनानै जेब्ला आइया ओंखाम जानो गाबज्रियो अब्ला राव मोनिलाय जेबो राव मोनिलाय आइया न' सिङाव हाबनानै नायबा अब्ला नुबाय मा मानसिया गोथै सहखौ नुनाय जादों आरो बिथांनि बेबायदि जाथायाव सोरबाफोर बुथारदोंमोन बिदि सन्देह दं दा बेखौथ' जों डाइरेक्ट बुंनो हाला नाथाय जिबायदि नुदों अस्त्रजों माबानाय थैनायखौ दा बेनि थाखायनो एसे सन्देह खालामजाथावथावबो हारसिंथ' आरो सोर थैनो गोसो जायो बेखिनि आरो मा मावोमोन? मावनाया बिथाङा मेडिकेलाव मावो लेबरेटरि टेकनिशियान आरो बिथाङा मावगासिनो बे क'क्राझार सिभिल हस्पिटाल सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव लेबरेटरि टेकनिशियान हिसाबै मावगासिनो न'खराव साबैसे दंमोन? न'खराव दा आइजों गावजों दं आरो गावनि बिजिया गावनि बिमा बिफानि न'आव दंहैयोमोन दा बिनानाव सानैया अलरेडि हाबा जाबाय गेदेरखौ आं मोनदों आरो Lo